Hi guys, welcome to my YouTube channel Busmatari Online Help. दिनैनि बे टपिकआ जाहैबाय रेलवे टिकेट अनलाइन बुकिं जों माबोरै खालामनो हायो यानी ट्रेन टिकेट जों माबोरै बुक खालामनो हायो न'आवनो जिरायना नोंथांमोना जाहाथे रेलवे स्टेशनाव थाङालासे गावनि एन्ड्रइड मबाइलावनो इजिलि अनलाइन बुकिं खालामनो हायो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअ'आव स्टेप बाय स्टेप खिथालांगोन नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय मानोना दाखालि सानैसो आंनि साबस्क्राइबार यानी गामिनिनोखा आरो आंखौ बुंदों आरो गोदानै मबाइल लादों आरो माने गावनि एन्ड्रइड मबाइलावहाय जों माबोरैहाय माने ट्रेन टिकेट अनलाइन बुकिं खालामनो हायो बिनि थाखाय आंखौहाय रिकुवेस्ट खालामहरदों आरो मोनसे भिडिअ खालामनो होननानै आरो बेनिखायनो आं दिनै बिसोरनि थाखाय स्पेसियेलि भिडिअ खालामदों नोंथांमोना सोरबाफोर जुदि माने टिकेटखौ दाननो रोंखायोबा जेबो नंला दे भिडिअखौ नायनानै थांबानो जाबाय नङाबा स्किप खालामबो हागोन नङाबा नायनानै थांबानो जाबाय जेनाखि आंनि साबस्क्राइबारफोर नायनानै थांबानो जाबाय नङाबा लाइक खालामना थां बिसोरनि थाखाय आं भिडिअ खालामनाय जाबाय जाहाथे मानोना आं नोंथांमोननि थाखाय बेबादिनो टेक्न'लजिजों रिलेटेड भिडिअ लाना फैबाय थायो अब्ला भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव दिनैसो हाबदोंब्ला यानी गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ खनसे लाइक खालामना थांदो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनाव थुनो दाबाव मानोना नोंथांमोननि थाखाय आङो जेब्लानाखि आं इउटिउबाव भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोननिसिम गोरलैयैनो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि अब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै सिगां नोंथाङा मोनसे माने एप डाउनलड खालामना लानांगोन नङाबा प्ले स्ट'राव थांबानो जाबाय एभेलेबेल IRCTC होननाय दं मोनसे IRCTC बेखौ प्ले स्ट'राव मोनगोन एभेलेबेल नङाबा आं डिसक्रिपसनावबो लिंक होनाय जागोन बिनिफ्राय डाइरेक्ट नोंथाङा रिडाइरेक्ट जानो हागोन आरो बेखौ इनस्टल खालामना लाबानो जाबाय आरो ना फिलहाल आं दा इनस्टल खालामना लाखानाय नालाय आं दा बेक खालामनोसै बिनिफ्राय डाइरेक्ट बे एपखौ अपेन खालामना लाबानो जाबाय आरो बे एपखौ अपेन खालामना लानोसै आङो बिनिफ्राय नोंथाङा माने IRCTC नि मोनसे माने क्रिएट एकाउन्ट खालामनांगोन नोंथाङा एकाउन्ट खुलिनांगोन नोंथाङा जुदि माने एकाउन्टखौ खुलिनो रोङाबा आङो मोनसे माने लास्ट टाइम मोनसे भिडिअ खालामनाय दंमोन बेखौ आङो गोजौआवहाय आइ बटनाव होनाय जागोन बाव थांबानो जाबाय नङाबा आङो गाहायाव डिसक्रिपसनावबो होनाय जागोन नङाबा आइ बटनाव होबानो जाबाय गोजौआव नायबानो जाबाय आरो गोजौआवहाय क्लिक खालामना थांबानो जाबाय आरो ना बेखौ नायबानो जाबाय अब्ला नोंथाङा माने क्रिएट एकाउन्ट खालामबानो नोंथाङा माने अनलाइन टिकेट बुकिं खालामनो हागोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय नोंथाङा इउजार आइडि आरो मोनसे पासवार्ड क्रिएट खालामनांगोन आं दा आंनि पासवार्डखौ लगइन खालामना लानोसै पासवार्ड होनानै लानोसै आङो नै आं दा आंनि पासवार्डखौ होबाय आङो दा लगइन जानोसै आङो लगइन जाबाय बिनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इन्टारफेस नुजागोन नै जेनाखि जों माने दानिया जोंनि जेनाखि मेन टपिकआ जाहैबाय जोंना माने रेलवे टिकेट अनलाइन बुकिं जों माबोरै खालामनो हायो नङा होमबा फार्स्ट अपसनाव नुदों नङा होमबा प्लान माइ जार्नि सेकेन्ड अपसनाव दं जोंना PNR इनकुवारि दं माइ बुकिं दं फेल ट्रेन्जेक्सन दं माने फाइल डिआरटेड दं रिफान्ड हिस्ट्रि दं माने सार्ट एन्ड भेकेन्सि नङा होमबा जोंना माने मेन माने टपिकआ जाबाय जोंना दिनैना नैबे प्लान माइ जार्नि नङा होमबा बाव क्लिक खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा प्रमाण टु नोंथाङा माबेनिफ्राय माबेसिम थांगोन आरो नङा होमबा फिलहाल आङो दा माने क'क्राझारनिफ्राय डिब्रुगड़आव थांगोन 15 तारिखआव नङा होमबा आं दा नोंसोरनि सिगाङाव खिथागोन नै फर्मखौ खेबसे सेरना होबानो जाबाय आरो ना बिनिफ्राय नोंथाङा क'क्राझार आं दा क'क्राझारनिफ्राय थांगोन आरो ना क'क्राझार लिरबाय आङो बिनिफ्राय मासिम डिब्रुगड़आव थांगोन आङो डिब्रुगड़ लिरबानो जाबाय आरो ना डिब्रुगड़ ओमफ्राय डिब्रुगड़ अट'मेटिक नै डिब्रुगड़ लिरबाय आङो दा आङो थांगोन जार्निया जाहैबाय आंना 15 जुन 15 जुनाव थांगोन आङो अके खालामना होबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय फ्लेक्सिबल उइथ डेट होमबा बेखौ क्लिक खालामना होबानो जाबाय मोनसे बेनिफ्राय सार्च ट्रेन नैबाव क्लिक खालामना होबानो जाबाय नै बेनिफ्राय नोंथाङा गोबां ट्रेन फैबाय नै डिब्रुगड़ थांनाय फार्स्टआव दङ जोंना ब्रह्मपुत्र मेल दं कामरुप एक्सप्रेस दं DBRT राजधानी दं आबाद आसाम एक्सप्रेस दं NTSK दं नै डिब्रुगड़ एक्सप्रेस दं गोबां दं आरो दा आं जिखुनु दा मोनसे हमना नैबेजों थांगोन आङो ब्रह्मपुत्र मेलजों थांगोन आङो ब्रह्मपुत्र मेलखौ बाहाय क्लिक खालामना होबानो जाबाय आरो ना बियो खयथायावहाय नै 9:42 बेनिफ्राय माने 4:25 माने फुङाव मोनगोन आरो फुङावनो गारि दं ओमफ्राय आंना 9:25 क'क्राझारावहाय बिनिफ्राय डाइरेक्ट आं मोनहैगोन फुंनि 4:25 मोनगोन आरो ना बेखौ क्लिक खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा
टु टायार एसियाव थानो ना माने 3 टायार एसियाव थानो ना स्लिपाराव नङा होमबा दा फिलहाल आङो स्लिपाराव थांसै स्लिपाराव क्लिक खालामना होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा नै बाहाय नुदोंना माने एभेलेबेल नै एभेलेबेल बुक दा स्लिपारा जोंना माने एभेलेबेल आरो वेटिं लिस्ट नङा आरो दा बुक नावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय आरो ना बिनिफ्राय नोंनाव फैसाबो बेसेबां लागोन नैबे फैखाबाय 385 नङा होमबा नैबेखौ नुबायना ब्रह्मपुत्र मेल नै सेकेन्डआव क'क्राझार टु डिब्रुगड़ डिपार्चार माब्ला हगारगोन बे ट्रेना स्टार्ट क'क्राझारनिफ्राय माब्ला डिपार्चार जागोन एराइभेल 4:25 नै ओमफ्राय बर्डिं पास आरो बेयो ना टिकेट नङा होमबा बेनिफ्राय नै फैबाय इन्सुरेन्स लानांगोन नोङो डु इउ वान्ट टु टेक ट्रेभेल इन्सुरेन्स माने बांद्राय नङा आरो इएस खालामना लाबानो जाबाय आरो ना 0.49 आरो सासे मानसियाव आरो इन्सुरेन्स लानांगौ आरो इन्सुरेन्स लाखाथारनांगौ आरो माने बायसान्सआव मा जागोन मा जाया नङा होमबा ओंखायनो नोङो इएस खालामना लाबानो जाया आरो ना इन्सुरेन्स लानांगौ आरो बेनिफ्राय नोंथाङा नैबाव नुनानै एड पेसेन्जार एड चाइल्ड प्रिफारेन्स बेबायदि लिरनाय दङ नङा होमबा दाना नोंना एड पेसेन्जार साबेसे थांनो हादों बाहाय नोङो नोंनि माबाखौ लाबानो जाबाय आरो ना नोंनि नाम लिरबानो जाबाय सोर थांगोन नङा होमबा दा आंनि नाम लिरबाय आङो बेवहाय गावनि नाम लिरबानो जाबाय आं दा आंनिखौ लिरबाय बिनिफ्राय माने एजआ बेसेबां बेखौ लिरबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा बेखौहाय नोंना मेल ना फिमेल ना ट्रान्सजेन्डार नङा होमबा आं दा मेल लाबाय नङा होमबा बिनिफ्राय नोंथाङा सेलेक्ट बार्ड एन्ड प्रिफारेन्स नङा होमबा नोंथाङा माबे जायगाखौ लानो आरो ना लवार ना मिडेल ना आपार ना स्लाइड लवार ना स्लाइड आपार फिलहाल आं दा लवारखौ आं बिराद मोजां मोनो लवार गाहायनि नङा होमबा आं दा लवार सिटखौ लाबाय आरो ना गाहायनिखौ लाबाय बिनिफ्राय नोंथाङा माबेनिफ्राय बिलं खालामदों नङा होमबा इण्डियान नङा होमबा इण्डिया थाबाय अट'मेटिक बिनिफ्राय नैबे दानावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय आरो ना बिनिफ्राय नै अट'मेटिक आंनाव नुजाबाय दानिया नोंथाङा नैबाहाय मबाइल नाम्बार होबानो जाबाय आरो ना मबाइल नाम्बार गावनिखौ होनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा डाइरेक्ट बुक टिकेटआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय आरो बिनिफ्राय नै डिटेल्स खिथाजोब्बाय बाहाय स्लिपार नङा होमबा एभेलेबेल नै सिटआ बिनिफ्राय चाइल्ड 0 एडाल्ट 1 नङा होमबा फैबाय नै इन्सुरेन्स लाबाय आङो GST 0 बिनिफ्राय नैबाहाय माने केपचा कड होबानो जाबाय आरो इन्टार आं दा नै केपचा कड होना लाबाय बेखौ डाइरेक्ट प्रसिड टु पेमेन्टखौ होनोसै आं दा प्रसिड टु पेमेन्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय आरो बिनिफ्राय नोंथाङा मोननै रोखोमनि अपसन नुनो मोनदों नै इउ वालेट एन्ड भीम UPI नेट बेंकिं क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड कैश कार्ड एन्ड आदार्स नङा होमबा आं दा फिलहाल सेकेन्ड अपसनखौ क्लिक खालामबाय ओमफ्राय नोंथाङा माबेजोंहाय पेमेन्ट खालामनो माने इ वालेटजों ना माने नेट बेंकिं ना क्रेडिट कार्ड ना नोंनि गोसो आरो ना फनपे पेटिएम नोंनि गोसो आं दा फिलहाल आङो क्रेडिट कार्डजों डेबिट कार्डजों आङो पेमेन्ट खालामगोन दा नैबे सेकेन्ड नाम्बार अपसनखौ आं क्लिक खालामबाय आरो ना बेनिफ्राय नोंथाङा डाइरेक्ट नैबे पे होननायावहाय नैबेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा डेबिट कार्डनि नैबे अपसनखौ क्लिक खालामना होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा बाहाय इन्टार द कार्ड नाम्बार बेनिफ्राय माने नोंनि कार्ड नाम्बार होबानो जाबाय 16 डिजिट नाम्बार थायोना बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय कार्ड नाम्बार एक्सपायार थागोन उनाव मान्थ अर इयार होबानो जाबाय ओमफ्राय CVV नाम्बार होबानो जाबाय नैबाव ओमफ्राय प्रसिड पेमेन्टआव होबानो जाबाय आरो बिनिफ्राय अब्ला नोंथाङा मोनसे मेसेज फैगोन आरो आं दा माने एक्सुवेलि क'क्राझार टु डिब्रुगड़ होदोंमोन ना आं दा डिब्रुगड़ थाङा आं दा जेरावबो थाङा नोंथांमोननि थाखाय आङो दा डेम'सो देखायदों आङो माबायदिहाय टिकेट बानायो यानि अनलाइन बुकिं खालामो बे रोखोमै आरो नोंथाङा बाहाय माने कार्ड नाम्बार होनानै आरो CVV नाम्बार होदो ओमफ्राय एक्सपायार डेट होबानो जाबाय आरो ओमफ्राय प्रसिड टु पेमेन्टआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा जिखुनु आरो पेमेन्ट खालामनो हागोन नेट बेंकिंजोंबो हागोन पेटिएम वालेटजोंबो हागोन डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड अनेकथा आरो फनपे अनेकथा दङ बे रोखोमै नोंथां बेबो प्रसिड टु पेमेन्ट खालामनायनि उनावहाय नोंथांनाव मोनसे मेसेज फैगोन मबाइलावहाय बिनिफ्राय नोंथाङा बेखौहाय माने जेनाखि ट्रेन जार्नि खालामनो बेखौ देखायबानो जाबाय आरो TTनो नङाबा नोंथांनावहाय मोनसे अपसन नुजागोन सेभ होननाय सेभखौ क्लिक खालामना लाबानो नङाबा बेखौ स्क्रिनशट खालामना नङाबा जेरेखम स्क्रिनशटबो खालामना लानो हागोन आरो स' आइ हप नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ टिकेटखौ जों अनलाइन माबोरै खालामो नोंथांमोनहा माबाफोर सोंहरनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन आङो रिप्लाइ होगोन अब्ला भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।